स्विमिं पुलाव दुगैनो नागिरबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय जोंना ड्रेसखौ जों एसे हाफ पेन्ट ओमफ्राय एसे गस्ला गाननानै जोंखौ हाबनोनो होनो नागिरला स्विमिं पुलाव स्विमिं पुलनि ड्रेस नामा हाबनोनो होआ आरो दा मा खालामबावनांगौ जोंलाय बारा फिसाबो गाननो हाया जोङो उफाय गैया इजोंनो हाबनो होथारानो मा खालामबावगोन दे लोगोफोर दा स्विमिं पुलाव दुगैनोबो लुगैदों आदा दे माबा मोनसे खालामना होदो रायलायना होदो इदिनो हाबनोसै जोङो जों बेनिफ्राय चेक आउट खालामनोसै ना आगै थुदो थांनोसै नेक्स्ट रिजर्ट ओहो थानोलाय जि मोजांमोन थान्दा जायगाया मिस खालामसिगोन बे जायगाखौ ना क्राउड गैया मा गैया फैदो नोसै नै फैदो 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 थांसै फैदो थांफादोंमोन इयावनो थानो लुगैदोंमोन ना थान्दा मोजां बाट जों एसे क्राउडआव थांसै क्राउडखौ ओइ ए चलती हो भैया हाँ अच्छा लगा लेकिन यहाँ पे पूरा साइलेंट है ना इसलिए अभी थोड़ा क्राउड में जाते हैं हम लोग हाँ गाड़िया ओ ये गाड़ी को बांग मजा मुनी को बांग गया हाँ ये तो नहीं होगा भैया एक कैरी बैग दे दीजिए ना वो येलो टाइप का एक ये शू डालने के लिए थोड़ा बड़ा इसमें हो जाएगा ना इसमें कहाँ होगा कोई ट्राई करो फिर 2 ले सकता है 2 ले लो भैया आप लेगा बाय बाय थैंक यू हाँ बहुत अच्छा लगा हाँ थैंक यू नहीं है अंदर लांगसो उधर लगा उधर डायरेक्ट हाँ इसमें डालो ना छोटा वाला में अभी बाय बाय हाँ आऊंगी जरूर अभी गोवा से तो प्यार हो गया प्यार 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 थांनो बादोंमोन नायलायो आरनाय सारनाय लानानै गथ'आ एकदम इ गारिखौ मोजां मोनो आं एसे बुरायदों र' गेसफ्रा नालेंखर दंफाङा नै नालेंखर फिथाइफोरा नालेंखर दाब लोंगोन दे जोंहा खनसेबाबो ओइथिं नाय गोजौथिं फाइनाली जों सफैबाय बिदायाबो जोंनि बर'आनो आरो बिदाखौ कन्टेक्ट खालामनानै जों फैनाय जाबाय दा गुगल पे खालामनांगोन ना केसबो गैया चेक करो अपने सामान को है क्या ना खालामग्रोनोसै होमबा गूगल पे करना पड़ेगा भैया बाय बाय चलो चलो मोजांसो मोनदों जानाय नङा खोमा ट्रलि उठा ना মই तुर्की बादा उठाम मोजांथ' औ माबाया बिचआ बेसे गोजान थांनांगौ बिनिफ्राय सीधा लाबाय औ
Just 2-3 minutes. 2-3 minutes ना oh thank you so much deh bro bro बेनिफ्राय Udalguri district. उदालगुरि वाव जायगानिनो होनबा बिराद मोजां नांबाय दे औ गावनि मानसि लोगो मोनबा मोजां मोनो ना 이런 거 이제 피하면 놀라면. मा होनो नोंनिया गिदिरथार हारसिङा 이렇게 안 돼, 이렇게 안 돼. जायो जेबो नङा जोंना बारा गिदिरखौ नाङा जोंनो बेयाव बेलकनिबो दं वाव मोजांहाय दा सफैबाय गेस्ट हाउसआव माने आदा माने बे आदा मन्टुआ माने उदालगुरिनिनो आरो ओमफ्राय जोंखौहाय दा मा होनो गेमस्ट्रिमोन फैदोंमोन ना बेयावबो आदाया लोगो मोन्दोंमोन आरो ओंखायनो माने दा आंनो गेमस्ट्रिमोनानो आंनो कन्टेक्ट नाम्बारखौ हरनाय जाबाय बिदानि ओमफ्राय दा जोङो बिदाखौ फन कन्टेक्ट खालामनानै जोंनो माने रिजर्ट नांगौ बिदि एसे खम प्राइसआव होननानैहाय दा बिदाया जोंनो एरेन्ज खालामना होनाय जादों आरो स' थेंक इउ बिराद मोजां नांदों गावनि मानसि लोगो मोननानै नैबेयाव काबार्ड नै बेयाव नायदो ओमफ्राय आरो नै फ्रिजबो होदों आरो ना मोनसे माबा दोननानै जानोबा दोननानै जानो हागोन ओइ जोंना आपेल थाइथाम ओमफ्राय कमला थाइनै आग्लायदोंना बेखौनो सोलायलायथारसै दे फ्रिजाव मोजाङै थाथों इयो एसे मानोथो गारनो फैसानि बुस्थु फ्रिजाव दोनथ'नोसै दा फैनानै जानांगौ जाबाय सोलिबाय स' लोगोफोर जों दा एसे बाजार खालामनो ओंखारबोदों आरो एसे शपिं खालामनि ना आगै ओमफ्राय बिनि उनाव बीचआव थांसै बागा बीच खाथियाव फैबाय एसे शपिं खालामदों माने मा होनो नङाबा गरमथार बेयाव बागा बीचआव मोनबा ए दादा लंबा हो गया हमको भी थोड़ा शॉर्ट चाहिए ऐसे मेरा ये नहीं आहा लासोहाय क्या हुआ मिन्थना लाखायो गथ'आ आंहा मोननैबो मोजां बेखौ साबसिन नुदों पिंकखौ लादो ओइयावबो दङ नै माबा गावखौनो गाव माबा चाइनिस हिन्जाव बायदिसो मोनलांबायहां फुथुला बादि ना फुथुला बादि नुमारदोबो नायनानै ला ये चलेगा हा ऐसा कर लीजिए कपड़ा और पूरा ब्राइट कलर में सिलेक्ट किया एक तरफ बताओ Terus nanti tuh, musuh anjay. ये दे दूं Hava dress udah buka ya, mak siap sudah mak. Udah selesai baik bisa semua. खालारा बिचनि मिलायगोन ना मिलायगोन मिलायाना बेयावबो केफे दे साउथ में चाहिए मिथि नार्जारी भैया फॉलो करो फॉलो करेगा मैडम हाँ करेगा ना पूरा हाँ थैंक यू सो मच ये कर दिया मैंने देखो हाँ ये देखो सब्सक्राइब कर दिया मिथि नार्जारी हाँ आप गोवा वाला ब्लॉग देखना लेकिन मैं खुद के ट्रेडिशनल मतलब बोरो लैंग्वेज में बनाती हूँ कभी कभी हिंदी बनाती हूँ हाँ फिर भी देखना और ये बनाता है चिकन का ये सब हाँ ये गांव का है गांव में घूमने गई थी हाँ अब ब्रेसलेट लानोसै दे लादो ओमफ्राय नै थुयो ला वाव बढ़िया है आङो हाफ पेन्टनि खेथ्रआव कनफिउज जाजोब्बाय आरो ना माने हाला आङो नङा आं चसमा लाबाय मोनसे Oh 100 ठीक है ठीक है भैया अब तो हम दोनों दोस्त भी हो गए हम लोग हाँ दा शपिं खालामखांबाय ड्रेस मोनसे लाबाय एसे सिगांनिफ्राय देखायनि र' केट्सखौ जि मोजां नुदोंहाय ना नै बेगफोरा लांगोन र' बिमानो
बिमायाथ' बिदि लाया गावनि थाखाय लांगोन ओइ माखौ कितना बोला भैया मानसिफोरा आंखौथ' अबेबा माबानिफ्राय फैनाय बायदि नुखायो चाइनानिफ्राय औ ओइ आगै बे आङो खानायखौ दा नागारलांसै बिथियावहाय खाथबफिनसै ना दुगैनायावथ' फिसिनो हायाना मेगननि नोजोराव नै ब्रेसलेटआ नायलाय स्कुटिनि थाखाय औ स्कुटि दानांगौ जोंहा बे या वी लाइक द रुम या no complaints thank you so much जों दा रेडि जाबाय बिचआव थांनो थाखाय इनि बिचआवहाय नायनोसै माबायदि ना आगै टपि बायनानै लाबाय जोङो ओमफ्राय एसे ब्रेसलेटबो गानबाय ना आगै सेम औ एसे बिचनि माने लुक्सआव फैबाय आरो जोङो दा थांनोसै फंबायखौ नायलाय फंबाया पुरा प्रिन्टेड मालाय वाव you both look awesome गेस्ट हाउसनिफ्राय माबा मा होनो बिचआ एसे गोजान खमावबो बेसेबां जागोन बियो 1 किल'मिटार जागोन ना 1 किल'मिटार 1 किल'मिटार जाहां आरो ना बिदि सान्दुं बिराद गोसा खिन्थु सानबार्न लागायबोखायाखै जों खिन्थु गोसोम जासिगोन एबार खेत्रआव ओमफ्राय बैयावबा बै मोनसेयावबा जोङो माने ओंखारनानैनो बिच नालाय बेलासियाव आराम ओंखारबोनो हायो खिन्थु इयो फैनांगौ नालाय सानावनो फैबाय नै खिन्थु जोंनि मोदोमफोरा गोसोम ना थांनोसै खिन्थु दा गुफुरथार दै दासो ओंखारदों नालाय गुफुर फैदो गोसोमनो नायबा हाग्रा नंगोन आरो ना खिन्थु सिङाव सेस रिजर्ट दंजोबो नै बेयाव सिंजोंबो गेस्ट हाउस दङ आरो ना ओमफ्राय बिराद बिफां लाइफां दंहाय ना मिथिबा नुहुरबाय हनै नुहुरबानो फिलिंसखौनो बोरैबा मोनखायोना सान्थि गुसु बिचखौ नायदो मोजांहाय बायो रिजर्ट नै दैया बिराद बार खिन्थु बेयाव ओरै नावफोरा एसे दं आरो बेवहाय बार ना लोगोफोर मन्थु आदाखौ फन खालामदोंमोन जों मोनाखै माथो बिजिदां फायनो थांनायसै बैयाव बिच सिङाव थांग्रोनायनि बिच सिङाव थांग्रोनायनि बालाया गुदुंथार नै जि गुरु हाबो नालाय बालाया ओमफ्राय माबा मोनसे बालाया सुजि बादि मुस ओरै गाबा ओरै सुजि बादि मोनो नै सुजि जानो लुगैनाया बिदि मोनदों आरो ना आङो गोसोआ अहाया गुदुंथार माने एथ'ना हरदों साउन्डखौ खोनासं नै ओइयाव बिराद क्राउड दङ लान्च खालामाखैना এই रिजर्टआव लान्च खालामना लानोसै बिच मा बियो चार्लस्टन बिच रिजर्ट सेस ओंखाम जायैखाय मेंदों जोङो ब्र मानसिफोरा खारनो हाया थेंक इउ माबा जोंना अजना बारा जाबाय ओंखायनो खारनो हाया फाय हाखांनानै ड्रेसिं खालामना होबावबायसो जों
मा ओं सेनिटाइज खालामखानांगौ नामा? सेनिटाइजार ना माबा हेन्ड सेनिटाइजार सेफ्टि फार्स्ट येस हे मोजांहाय जायगाया मारै अक्ट'पास जानायसै दिनै जोङो बे मा चिकेन मा Ini chicken kaffrel, gua fish. आच्छा गवानि चिकेन ओमफ्राय चिकेन टिक्का उफ उखैबायहाय ओइ आगै अक्ट'पास अक्ट'पास जानाय थांसै आं मोनसे ओंखामबो सफैयाखै आगै जानाय नायलाय जा ए हाखा हाखासो होदों अक्ट'पास खिन्थु अक्ट'पास बायदि लागाया उदै सिङाव माबागोन दै मानबायगोन सिङाव मानबायो अक्ट'पासआ मोजां जा गोथां गोथांसो जां गोथाव ना अक्ट'पासआ गोसो सिङाव टेस्टि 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 थेवबो हाबलाङाखै अक्ट'पास माबा Baksanya na, orang lupa. Itu mazang zagan berburu tang lu na zoom tang babai. Zoom beri zo pros mau nan tang sama. Bosu sih nage. Piren thara lu ada. Piren thara lu mau kan. Bosu sih mau nan ya next year foreign trip comes. Na. Kalau zoom naski be, masuk kan Swimming pool dugwinw नागिरबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय जोंना ड्रेसखौ जों एसे हाफ पेन्ट ओमफ्राय एसे गस्ला गाननानै जोंखौ हाबनोनो होनो नागिरला स्विमिं पुलाव स्विमिं पुलनि ड्रेस नामा हाबनोनो होआनो दा मा खालामबावनांगौ जोंलाय बारा फिसाबो गाननो हाया जोङो उफाय गैया इजोंनो हाबनो होथारानो मा खालामबावगोन दे लोगोफोर दा स्विमिं पुलाव दुगैनोबो लुगैदों ओइ आदा दे माबा मोनसे खालामना होदो रायलायना होदो इदिनो हाबनोसै जोङो गुदु हा दे आदा रायलायदो एसे इदि हाबनो हागोन ना हाया Langkahnya kan apa ya, Mai? Udah langkahnya. नाय बिदि नङा मोजाङै बुं दा जोंखौ मन्टु ब्र'आनो इयाव रिसेपसनाव थांदों रायलायनो माने जेन थेन रिकुवेस्ट खालामनानैबाबो जोंखौ बिदि ड्रेसजोंनो हाबना होदो होननानै जों रिकुवेस्ट खालामनो होदो आरो ओंखायनो मन्टु ब्र'आ रायलायनो थांदों इसोराव थांसै फाइनालि सुइमिं पुलाव सफैबाय जोङो थेंक्स दे मन्टु नोंनि थाखाय जादों बियो नोंनि अननायावसो Yes, खानाय थानाय फिसिबसै आं नै औ जों दा सुइमिं पुलाव दुगैनोसै गुस्टार माथो गयाबो गुसु जि गुस्टारखौ गोजानानै थैनोसै बारा दुगैनो मोनला गाखोनोसै गुदुंबो जाथारबाय सान्ति मोनबाय जों सुइमिं पुलाव दुगैनो मोननानै जियानो जा फट' लानो पज होदों नामा खर'जों गाखोनोसै आं गोबाव दुखांबायहाय गोजांजोब्बायसो दुखांनानै माला सान्दुंखौनो सानगासिनो बिचाव खाथियाव थांबा खिन्थु दसेनो रानजोबगोन आरोना ड्रेसफोरा गिसिबाबो टाइमखौनो नाङा 10 मिनिटबो नाङा आरामसे रानो बारजों सान्दुंजों गरमजों Nang jirai. Kamu jauh jirai. Milo Maxi. Maxi baby Milo. Oh, cute. Bicara apa ya? Isi dugain cai.
दा बीचनिफ्राय फैफिनबाय थांनोसै एसे फ्रेश जानोसै So everyone, thank you so much गासैनिसिमबो आंनि ब्लगखौ नायनायनि थाखाय आरो दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगखौ थाबैनो नागारगोन so bye bye see you soon थाबनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर ओमफ्राय जाय जाय ब्लगखौ नायनानै मोजां मोनदों प्लिज कमेन्ट खालामदो आरो लोगोसे जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै खालामलांदो so thank you so much everyone bye bye see you soon all